सरकारनि जे PMYनि न' बेवहाय माबा लहा खम होनाय दोंब्रैमोन दोंथाम आरो 20 फुटमोन 18 फुट जादों बेफोरबायदि माने एकदम माने लाइट भाषाजों आरो जेन माने गावसोरनि जेन माने BPF दोलोनि पलिटिकेल केम्पेनिंफोर बायदिसो बिथांमोना एसेम्ब्लिखौ बाहायफैदों। आं बेखायनो धिक्कार होदों, आं आसलते मुगैदों, लाजिदों। बिथांमोननि जि एक्टिभिटी दिनैसिमहालागै रायजोनि जानानै साननो हानाय जायाखै आरो बार बार बिथांमोना बे PMYनि न'नि सायाव जि माने लहा खम होदों होनना बुङो बे एकदमनो जाम्बानि राव माने कमेडियान लिडारफोरनि भाषा बियो। खारन बे लहानि जि खम होनाय बारा होनाय बेयो BTR सरकारनि गाइडलाइनजों बानायजानाय नङा। गमामायैनो जोंनि BTR सरकारनि जि 23-24 बोसोरसालिया जि बाजेट सेसन बेवहाय एबार बिराद माने एग्रेसिभ आरो बिराद माने इन्टारेस्टिं मोनसे बेयाव थासारि जों मोननो हादों आरो फाइनेन्सियेलिबो जों गोबां रोखोमनि सोलायनाय एबार बे बोसोराव लाबोदों। बिखेखकरि आंनि डिपार्टमेन्टआव आङो 10% थांनाय समाव जेरै जोंहा 10 crore थिग बिदिनो एबार एनिमेल हासबेन्डारियाव 10 crore एबभ जोङो फैसा मोननो हादों आरो बे बाराव आं बिराद गोजोननाय मोनदों मानोना जि गोदान रोखोमनि सानखांथि एनिमेल हासबेन्डारियाव जि अमा फिनाय आरो दाउ फिनायखौ थांनाय समाव आं जोंनि CM सारखौ जे रोखोमनि बुंदोंमोन बेखौ गोसो होनानैनो सारा फिन खेबसेबाव आंखौ बे लामायाव गोसायैनो खामानि मावनो थाखाय आंखौ दिनै आंनाव आंनि जि डिपार्टमेन्ट बेवहाय रां होदों। आं नैबे खोथाखौसो बुंनो लुबैदों जे अपोजिशननि जि माने आखुथाय बे दिनैसिमबो माने एसेम्ब्लिनि जि माने गोथार स्थान बेवहाय गोजोननाय जों मोनाखै मानोना बिथांमोना गोबां बुंजाखांनायनि उनावबो गोबां माने गाज्रि थासारिखौ थांनाय समाव खालामखांनायनि उनावबो जों दिनैहालागै बिथांमोनखौ जाहाथे जोंनि ओनसोलाव थानाय जि रायजो राजाफोर दङ बिथांमोननि जि माने क्राइसिस बिथांमोननि जि माने सोंलु सरकारनियाव बे सोंलुखौ जों सोंजानो लुगैदोंमोन। खिन्थु मैयानि जि एसेम्ब्लि बेवहाय बिथांमोना जोंनि माने सरकारनि जे PMYनि न' बेवहाय माबा लहा खम होनाय दोंब्रैमोन दोंथाम आरो 20 फुटमोन 18 फुट जादों बेफोरबायदि माने एकदम माने लाइट भाषाजों आरो जेन माने गावसोरनि जेन माने BPF दोलोनि पलिटिकेल केम्पेनिंफोर बायदिसो बिथांमोना एसेम्ब्लिखौ बाहायफैदों। आं बेखायनो धिक्कार होदों, आं आसलते मुगैदों, लाजिदों। बिथांमोननि जि एक्टिभिटी दिनैसिमहालागै रायजोनि जानानै साननो हानाय जायाखै आरो बार बार बिथांमोना बे PMYनि न'नि सायाव जि माने लहा खम होदों होनना बुङो बे एकदमनो जाम्बानि राव माने कमेडियान लिडारफोरनि भाषा बियो। खारन बे लहानि जि खम होनाय बारा होनाय बेयो BTR सरकारनि गाइडलाइनजों बानायजानाय नङा। बिनि जि स्पेसिफिकेसन बियो गभ अफ इन्डियानिफ्राय फैनाय अल अभार इन्डियायाव दिनै PMYनि न' जादों। मोनसेल' एस्टिमेटजोंनो जेरावबो माने बे सेम माने न'आनो भारत बंसआवनो जागासिनो दङ। बेखिनि खोथाखौबो बिथांमोनहा रायजोखौ थगायनानै एसेम्ब्लिनि सिङावबो दिनै बेखौ कुइसन खालामफैदों। बिराद सेमलेस माने बिराद सेमफुल माने मोनसे थासारि दिनैनि दिनाव जादों। आरो बिनि बादैबो बिथांमोना इभिक्सननि खोथाखौ लानानै बेवहाय मोनसे गाज्रि थासारि मोनसे खालामनो सानदोंमोन। खिन्थु जों जेब्ला जोंनि फालिनिफ्राय खुंथाइ गोलोनिफ्राय जेब्ला जों खोथाखौ बुंबाय जे जों इभिक्सनखौ खालामगोनानो खिन्थु माबायदि हाफोरखौ जों इभिक्सन खालामगोन बेनि खोथाखौ जेब्ला जों फोरमान होबाय बेवहाय गोबां माने दान्थे बिथान्थेनि गेजेराव मोनसे खोथायासो रोखा जाना होबाय बिर'धिनि जि माने दैदेनगिरि देरहासार बसुमतारी बिथांनि 10टानिबो बारा टि गार्डेना बेवहाय एसेम्ब्लियाव माने जोंनि जे मानगोनां स्पिकार सारनियाव बे माने मैयानि समाव बे प्लेस जाबाय। बिथाङा 10टानिबो बारा टि गार्डेन बिथाङानो हा बेंनानै दोनदों। खमियो माने 100 हेक्टरनिबो बारा जानो हागौ। बेखिनि हाफोरखौ थाबैनो इभिक्सन खालामनायनि थाखाय मानगोनां स्पिकारनि दैदेननायाव मैया मोनसे हाउसआव मोनसे माने बिथोन लानाय जायो जे थाबैनो जे बे जिखिनि माने
देरहासार बसुमतारीनि हा अकुपाइ खालामनानै दोननाय सरकारि हा अकुपाइ खालामना दोननाय दं बेखौ इभिक्सन खालामनांगौनिसो अलरेडि पिक मिशना गोबां माने स्पिडआव थांनांगौ रोखोमनि थांनो हायाखै जोंबो मानियो खारन बिनि थासारिया बयबो मिथिगौ आफ्रिकान स्वाइन फ्लु थांनाय बोसोराव 2 बोसोर धरि जोंनि रायजो राजाया नुदों ट्रेक्टराव अमाखौ लड होनानै हाखराव गारसोमनाय पिक्चारखौ नुनानै रायजोफोरनि जि माने साननाय हनाय गिहाबनानै दङ आरो गोबां मानसिखौनो बै थासारिनिफ्रायनो मेन्टेलि जि माने मोनसे स्पिरिट दंमोन बै स्पिरिटआ एक्चुअलि डिस्ट्रय जानानै दङ दा बेखौहाय जोङो फारि फारियै आरो मोजाङै ट्रेन खालामनानै दिनैहालागै 800 माने जोंनि जि माने फार्मार्स माने लिगेल फार्मार्स बिथांमोनखौ जों ट्रेनिं होनाय खामानिया जोब्बाय आरो जि माने टेक्निकेलि जिखिनि माने मेडिसिन बायदिसिना बा जिखिनि रोंनांगौ साइन्टिफिक जि माने मेथडजों जिहेतु जोङो पिक मिशनखौ लांगासिनो दङ दा बे साइन्टिफिकेलि जिखिनि इकुइपमेन्टफोर नांगौ जिखिनि मेडिसिनफोर नांगौ बेनि डिस्ट्रिबिउसना फैगौ 10 एप्रिलाव उदालगुरियाव जों डिस्ट्रिबिउसन खालामजेनगोन आरो बेनि बादैबो जोंहा माबायाव बाहेरा हादोराव बे हादोरजों जोंहा बावैनो MOU साइन खालामनो थांगासिनो दङ बै हादोर नाइडारलेण्डनि हादोरजों जोंनि मोनसे MOU मोनसे साइन जागोन नै 17, 18, 19 नि गेजेराव बिनि उनाव जोङो गोबां स्पिडै जोङो पिक मिशनखौ लाना थांनायनि जोंनि दा बे समाव बेबायदि सानखांथिजों दंबाय थायो आरोखि। गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 दानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।